आरो बाजार आफादनि जानानै जोङो दिनै साननैनि हाबाफारि लानानै गल्डेन जुबुलि हाबाफारि लानानै बैसागो खुंनाय जादों आरो जोङो 16-17 एप्रिल 2025 बे साननै हाबाफारिखौ लानानै जोंहा गल्डेन जुबुलि खुंदों। ओमफ्राय मैया 16 तारिखआव माखासे हाबाफारिनि गेजेरजों जों हाबाखौ दैदेनदों। जेने जोङो लामा बेखेवनाय आरो बाथौ बेखेवनाय बेबायदि जादों आरो बेनि उनाव स्टुडेन्टफोरनो फरायसा फरायसुलिफोरनो थाखाय माखासे खन्थाइ आवरायनाय, सावगारि आखिनाय, बेबायदिनो खन्थाइ लिरनाय बेफोरबायदि बादायलायनाय जादों आरो जोङो माखासे स्पर्ट्सनि हिसाबै खेला दुला होदों। जेनेबा सियार खेला, हांसो हमनाय, थालिर गाखोनाय बेबायदि खालामनाय जादों आरो ओमफ्राय बेलासे 2टानिफ्राय जोङो लांदां बैसागो मोसानाय हाबाफारि लानानै बेवहाय 10तासो मोसाखावरिफोर मोसानानै फुल खालामदों आरोखि। ओमफ्राय बिनि उनाव 7ता जानाय लोगो लोगो बेहाय मोनाबिलि हारिमु आयदाखौ माबादों जों बेखेवनाय जादों आरो बेवहाय सासे रेडिअ' आर्टिस्ट लकेलनिनो देरासात बसुमतारिया बेखौ बेखेवनानै होदों आरो गासिबो मैयानि बे मोनाबिलि माबायाव आरोखि लकेलनि माबाफोरखौ जोङो मोसानाय खननाय बेबायदि हाबाफारि लानानै मैयानि हाबाफारिखौ फोजोबदों आरो दिनै 17 तारिख एप्रिलाव जोङो अनजालि आफादनि फिरफिलाखौ दैखांदों आरो बेनि उनाव रुंसारि मावथिफोरनि बिबार बावदों आरो बेनि उनाव जोङो हारिमु रेलि खालामदों, हारिमु हानजा सुरनाय खालामदों आरो बेनि उनाव जेनेबा 2टानिफ्राय दिनै गेवलां मेल जादों आरोखि। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा दासो नुजानानै थांबाय। बेजों लोगोसे 1 नं क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारि बिथाङाबो नुजानानै गावनि बिबुंथि लाखिबाय आरो बेजों लोगोसे गोबां EMफोर जेरै धनन्जय बसुमतारि, प्रभात बसुमतारि आरो बेजों लोगोसे आगुनि MLA कमल सिंह बसुमतारि आरो सन्दीप बसुमतारि बिथांमोना बाहागो लादों आरो बाहाय चिरां डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुंसे दिलीप बसुमतारिया बेवहाय गेवलां मेलखौ बेखेवनाय हिसाबै बिबुंथि लाखिलांदों आरो बेवहाय बिजनी आन्चलिकनि गाहाय नेहाथारि डक्टर मिजिं दैमारि बिथांमोना फैदों आरो दा बिबुंथि लाखिगासिनो दङ डक्टर गोगोम ब्रह्म कसारी। बेखौ जोङो सायख'नाय बा थिखानाय आलासि महरै बेवहाय बिबुंथि लाखिहोगासिनो दङ आरो बेवहाय जोङो जेसेबां बे मंगलियान लकेलाव आरोखि जेसेबांनाखि अफिसार रेंकनि साख्रि मोनहोनाय बेफोरखौ जोङो सिनायथिजों लोगोसे बरायनाय फोरबोखौ लादों आरो दा मोनाबिलि 7ता जानाय लोगो लोगो हारिमु दिन्थिनाय जागोन आरो बेवहाय जोङो गोबां आर्टिस्ट लादों आरो बे हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय जोंहा मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारिखौ जोङो लानाय जादों। बिथाङा बेखेवफैगोन आरो बेजों लोगोसे आर्टिस्ट हिसाबै मेथाइ रोजाबगिरि हिसाबै जोङो फुंबिलिया फैगोन, उदां बलब फैगोन। बेबादिनो 3सो मेथाइ रोजाबगिरि फैगोन आरो बेबादिनो जोङो 12टानि गेजेराव जोङो बे साननैनि हाबाफारिखौ फोजोबगोन। बेखिनियानो आरोखि। थेंक इउ।